Welcome my YouTube channel लोगोफोर आं बे दारिया गोलाव जाथारबाय बे दारिया सिनांसिगौ नैबे बिसोर सिनांसिगौ नायलांथार लोगोफोर आंनि इन्टारेस्टेड मोनथारब्ला नायलांदो ना मा होनो बायदि नुखो लोगोफोर एसे कमेन्टआव खोन्थाहरजोबदो लोगोफोर कमेन्ट खालामना हरदे लोगोफोर नायथारखा आंनि भिडिअखौ दारि सिननाय फाग्लासो आंबो दारि सिननायफ्रा नङाबानो जेबो खामानि जाया लोगोफोर खेमसि नांथारगौ सिननो थाखाय खानाय सिननोबाबो एसे फोनांगौ आरो नैबे दारि सिननाय खेमसि गैयाबानो जाया लोगोफोर खेमसि आरो मेसिन लोगोफोर एसे सिथर दंलाबायो आंनाव मा क्रिमजों सिथरा हामो खोन्थाहरदो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर मानो नाया नोंसोरलाय बर'जों बर' नायनानै साबस्क्राइब खालामनानै लाइक केयार खालामनांगौ लोगोफोर बर'जों बर' मानो बर'जों बर' बिदि खालामलाया नोंसोर बिदिजों बर' हारिया दावगागोन दावगागोन बर' हारिया बिदिजों दावगागोन हो दावगाथारगोन दावगाया बिदिजों सापर्ट खालामलायनांगोन साबस्क्राइब खालामलायनांगोन लाइक खालामनांगोन शेयार खालामनांगोन बर'जों बर' बिदिबासो बर'आ दावगानानै गोजौ लेभेलाव थांगोन लोगोफोर बाय बाय बेखिनियावनो दोनथ'बाय आंनि बे दारि सिननाय आरो दारि सिननाय बेखौ दोनथ'बाय